जोबनाय लोगो लोगो आरो होबावगोन बेखौ नुनानै लाजिनांबाय बिसोरो अमाबो बानायनो हाला माबाबो बानायनो हाला दा प्रमद बर' सारखौ जिग' रायग्रा इउटुबारफ्राबो सिरि उन्दुनानै दङ बहा उन्दुनानै दं नागिरखुमागासिनोसो आङो आंखौ मानो रायदियालाय दा आंखौ रायबासो बिस्रा माबाया मा होनो भिउआ बारायो बेजोंसो फैसा मोनोनो जोंहा मानगोनां बिना गयारि मेडामा माखासे बिबुंथि होदों लोगोसे गोबां दावराव दावसिबो नुगासिनो दं दायो नैबे मोनसे खोथाखौ लानानै नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बोरै मावगासिनो दङ रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जों जेरै खोथा होदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बुंदोंमोन ৭৫,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो बिना गयारिया गावखौ बेसेबां खामानि मावदों होननानै सानना लादों नोंनि निसिमायाव दाखालि गिदिंनानै नायदों आं नोंनि समस्थियाव नोङो मोनसेबो जौगाथाय लाबोनो हायाखै नोंनि सरकारा जेब्ला इलेक्सन सफैयो नोंथाङा हादान बा बे हाग्रा सेर थांनानै बर' गामिनि रायजो राजा आबाद मावनानै जाख्रुबग्रा खस्थ' खालामनानै जाख्रुबग्रा बिथांमोनखौ फुस्लाय नोंथाङा लाबोयो नाथाय बै निसिमाफोर बायदियाव नोंनि गियान आखल आखु मोनथिनो बाखि गैया बेफोरबायदि आं बुंनो थाङा नोंनि बेकग्राउन्डखौ बुंनो थाङा नोंथाङा माबायदि नों आंनि देरसिन जानो हागौ नोंथाङा बुंदों जों नोंथाङा जुदि बिदि बुङाबा आंखौ रायबासो बिस्रा माबाया मा होनो भिउआ बारायो बेजोंसो फैसा मोनोनो दा बेखायनो आं खावलायदों जे रायजो राजाया दानि जुगाव जाम्बा जाम्बिद्राय गैला जाम्बा जाम्बियाबो साननो हानाय फैबाय दिनै अरुणोदय आसनि मोनसै 1250 माबा 10 थारिख फैबानो रायजो राजा आइ आफानि मबाइलाव गाबफैजोबसै मालाय आइजोफोरा होमबा आरो दिनै अनसाय बिथांखि मोनदों गथ'फोरनो स्कलारशिप मोनदों गियान सोरां आरो जोंहा नै गोबां गामि ओनसोलाव गोदान लन्च खालामबावनो थांगासिनो दं जोंना शिबसारा दा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोरल' नङा जों 3 बोसोर जाबाय 3 बोसोरावनो मोनसे गामियाव 80टा 60टा 70टा जों न' होनो हाबाय जानो हागौ सेन्ट्रेलनि स्किम बियो अब्लाबो गोदोबोथ' फैयोमोन ना बिपिएफनि समाव मानो मोनामोन दिनै इउपिपिएल सरकाराव माबोरै मोननो हाखो मोनसे बिसिडिसियाव बिदिनो 1000 1500 गाहाम दिनै मोनसे बिसिडिसियावनो 3 बोसोराव मोननो हाबाय आरो 2 बोसोर दंबावोसो इउपिपिएल सरकार होमबा बेखायनो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा रावखौबो बासियाखै नांगाल जुंगाल होननानै बासियाखै बयबो न' मोनदों बयबो अरुणोदय मोनदों दा बिथांमोन बायदि खालामोमोनबा रायजो राजा आइ आफाया गोबां खस्थ' भुगिनांगौमोन दा आं बेखायनो बुंनो नागिरदों जे रायजो राजा आइ आफाया साननो रोङि नंला बेखायनो लोब फैगासिनो दं आरो जयनिं लाख'नोसो हाया जों गामि जागासिनो दं दा गोबां गामियावनो जिर' जाबाय दा मालाबा आंना सानो जोलैनो थाथोंसैदां सासे सानैबो सानलायलाङो आं सोरबा दं नालाय बै रायग्राफ्राथ' बिपिएफआव दंना जायफोरा रायो प्रमद बर'खौ बिना गयारिखौ अमा बानायो बिसोरो गाज्रि रायग्राफ्रा बेखायनो माने जायफोरा साननो रोंगौ बिथांमोना फैबाय आं बिथांमोनखौ थिग समावनो डिसिसन लानो रोंनायखौ बिथांमोनखौ रोजा साबायखर होदों जालाय दा आंखौ रायबासो बिस्रा माबाया मा होनो भिउआ बारायो बेजोंसो फैसा मोनोनो रायजो राजाया दानि जुगाव जाम्बा जाम्बिद्राय गैला जाम्बा जाम्बियाबो साननो हानाय फैबाय दिनै अरुणोदय आसनि मोनसै 1250 माबा 10 थारिख फैबानो रायजो राजा आइ आफानि मबाइलाव गाबफैजोबसै मालाय आइजोफोरा आरो दिनै अनसाय बिथांखि मोनदों गथ'फोरनो स्कलारशिप मोनदों गियान सोरां आरो जोंहा नै गोबां गामि ओनसोलाव गोदान लन्च खालामबावनो थांगासिनो दं जोंना शिबसारा दा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोरल' नङा जों 3 बोसोर जाबाय 3 बोसोरावनो मोनसे गामियाव 80टा 60टा 70टा जों न' होनो हाबाय जानो हागौ सेन्ट्रेलनि स्किम बियो अब्लाबो गोदोबोथ' फैयोमोन ना बिपिएफनि समाव मानो मोनामोन दिनै इउपिपिएल सरकाराव माबोरै मोननो हाखो मोनसे बिसिडिसियाव बिदिनो 1000
1500 गाहाम दिनै मोनसे VCDC-आवनो 3 बोसोराव मोननो हाबाय आरो 2 बोसोर दंबावोसो UPPL सरकार होमबा बेखायनो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा रावखौबो बासियाखै नांगाल जुंगाल होननानै बासियाखै बयबो न' मोनदों बयबो अरुणादय मोनदों दा बिथांमोन बायदि खालामोमोनबा रायजो राजा आइ आफाया गोबां खस्थ' भुगिनांगौमोन दा आं बेखायनो बुंनो नागिरदों जे रायजो राजा आइ आफाया साननो रोङि नंला बेखायनो लोब लोब फैगासिनो दं आरो जयनिं लाख'नोसो हाया जों गामि गामि जागासिनो दं दा गोबां गामियावनो जिर' जाबाय दा मालाबा आंना सानो जोलैनो थाथोंसैदां सासे सानैबो सानलायलाङो आं सोरबा दं नालाय बै रायग्राफ्राथ' BPF-आव दंना जायफोरा रायो प्रमद बर'खौ बिना गयारिखौ अमा बानायो बिसोरो गाज्रि रायग्राफ्रा बेखायनो माने जायफोरा साननो रोंगौ बिथांमोना फैबाय आं बिथांमोनखौ थिग समावनो डिसिसन लानो रोंनायखौ बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होदों